Hi everyone, खुलुमबाय गासिखौबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। मानो गामियाव गथ' उन्दैसाफोरनो सावगारि आखिनो होदोंमोन आरोना बैसागो बिदायजों लोब्बा लाखिनानै बेखौनो ससे ओरैनो क्लिप होनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय। आंनो सावगारि आखिगासिनो गथ'फोरा दा। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। माबा नायना साखिनो लांगोन ना सोरजों मेसेज गेलेदों इमोजी नायदों बोरायनो बेबो सासेयैनो अबे नोंनियालाय माबा लुजोनाय नाम लिरगां ओमफ्राय नै खन्थाइ आवरायनाय हरखाब बुंनायफोरनि बिजिरग्रा जादोंमोन आरोना गामियाव। ओमफ्राय आर'नाइ सिजाबाय टाइम गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। जोंना बेखिनियानोसै दा बेखौ बाहागो लादों। आंनि खाफालाव गोलैदों सैमा। सैमाया मासे न'आव फिसिजाग्रा जुनार। सैमानाव मेगन फारनै दं। सैमानाव मोनसे लानजाय दं। सैमानाव आथिं थोंब्रै दं। सैमानाव फारनै खोमा दं। बोथोरनि जोबथि बोसोरनि रंजानायजों लोब्बा लाखिनानै मोसानाय बादायलायनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव जाय आखायाव लाबाय जाहाथे नोंथांमोना इयुनाव नैबे पुरानावलि गामियाव मोसानानै गुबुन जायगायाव बादायहैनायावबो थाग-थियारि जानानै थाखानो हायो। बेनि थाखाय मोननैसो नेमखौ भिडिअखौ लादोंमोन नालाय ससे सेयार खालामना होबाय आरोना आं गुसुंब्लाबो।